आथिखालाव बीटीसी आव मा सोलिबाय थादों लोगोफोर आथिखालाव बीटीसी आव भाइरेल सोलिबाय थादों आथिखालाव बीटीसी आव कल रेकर्डिं भाइरेल सोलिबाय थादों आथिखालाव बीटीआर आव मा सोलिबाय थादों आथिखालाव साफा साफा गेदेमा सुबुं साफा साफा बयजोंबो सिनायजानाय बर'नि गेदेमा लिडार दैदेनगिरि बिथांमोना बदनाम जागासिनो थादों हाग्रामा महिलारिसानि भाइरेल जाबाय मैखोम बसुमतारी बिथांनि भाइरेल जाबाय मैखोम बसुमतारीयाथ' भाइरेल जाबायथ' जाबाय नाथाय बिहा गासैबो माने जिर'नि लाइनाव थांजोब्बाय बेखौ जों नुनो मोनदों गासैनिफ्रायबो माने आउट खालामजाबाय आरो बियो बड'लेण्ड रादाबनिफ्रायबो आउट आरो मोनसे आफाद दङ बेनिफ्रायबो आउट माने आउट आरो आउट माने सासे आइजोनि थाखाय 40 लाखनि थाखाय गासैखौबो खोमाजोबनानै लाबाय माने जों बुंनाय खोनायोना माने जुदि मोजांबासो मोजां तिरिलयगिरि तिरिलय हतसिरि माने ओरै बुङोना मानसिफोरा बेथ' गाज्रि लेंगुवेज बबेखानि आइजोफोरखौ इनसाल्ट खालामनाय जायो बे सेन्टेन्सआ एसेबांबो गाज्रि नङा होमबा जास्ट बुंनाय राव आरो बियो स' बेबादि माने आइजोनि थाखायनो बियो गासै गावनि मान सन्मान थाखा फैसा बाङायनि थाखायनो बिथाङा गासैबो मान सन्मानखौबो मा एकदम दान होजोबनाय बायदि जादों आरो बिथाङा गोसोबा बेबायदि जायालासिनोबो थानो हागौमोन बिथाङा गावनो जानो होननानै जादों बे जोबोर गिदिर मिस्टेक जादों बिथांनिया बिथाङा 40 लाखखौ एसेबां गिदिर बुस्थु सानामोन बिथाङा बै 40 लाख आरो बै जि अननायखौनो होनबाय आं प्रेम बै अननाय आरो 40 लाख बेनि थाखायनो गावनि गासैखौबो बावसोमजोबनानै लाबाय आं बेबायदि बुंगोन स' जोबोर गिदिर मिस्टेक जादों बिथांनिया बिथांनि लाइफनि सबसे गिदिर मिस्टेक होननानै आं बेखौ बुंगोन मानोना बिथाङा रांखौ साननाङामोन आंनि बादिबा बिथाङा जाबायदि नाम दंमोन जोंनि बर' समाजाव बर' हारिनि गेजेराव बिटिआरआव बर'लेण्डआव बेखिनिखौ गासैखौबो माने एसे खमायनानै लानाय बायदि जाबाय एसे नस्थ' खालामनानै लानाय जाबाय बेखौ बोखांफिननो थाखाय बहुद खामानि मावनांगोन गोबां बोसोर खामानि मावनो नांनो हायो बिथांनि फारसे जि फोथायथि बे फोथायथिया लासै लासै माने बिसिम सफैफिननो थाखाय गोबाव सम नांनो हागौ नो डाउट बै आइजोनि क्वालिटिया मा बेखौबो जानो हागौ बै ओनसोलनि मानसिफोरा मिथिखागौ गोजाननिफ्रायथ' मिथिनाय नङा नाथाय बाथ्रायाथ' बेनो 40 लाखनि थाखाय रां जाख्ल'नाय इउज खालामनाय गावखौ बाहायनाय बायदिसिना बेबायदि जि बिनियाव जि फिलिंस साननाय फैदों बेयो बिथांखौ टटेलि माने खाना खालामनानै होदों आरो जायनि जाहोनाव बिथाङा दिनै बेबायदि अबस्था नोंथांमोना बयबो बुजिबाय आरोबाव मोनसेया जाहैबाय मा हाग्रामा सारनियाथ' गोमालांबाय नाथाय दिपेन बर' सारनि बै मैखोम बसुमतारी बिथांखौनो जाबायदि एडभाइस होदों बै एडभाइसखौ लानानै माखासे दावराव दावसि बिपिएफनि माखासे प्रक्सिफोरा ओरैबायदि एटाक खालामदों माने बुंनांला आरो जुदि बे बाथ्राया सैथोबाथ' बे जोबोर साननो गोनां फरायसा आफादनि सासे दैदेनगिरियानो जुदि बेबायदि जायोबा मा जागोन स' बेबायदि गोबां रोखोमनि माने एटाक जों नुनो मोनदों नाथाय आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोन जाय मानसिया बेखौ भाइरेल खालामदों बै मानसिया जानो नों आं सोरनिबा पार्सनेल दुश्मन बै मानसिया जानो दिपेन बर' सारनि पार्सनेल दुश्मन न' जानो हागौ बिथाङा बिपिएफनि मानसि जागोन बिपिएफ सापर्ट खालामग्रा सुबुं जागोन बा ओरैबो जानो हागौ नङाबो जानो हागौ गाव गावनि गोरोन्थियावनो भाइरेल जादों बे रेकर्डिंआ सोरनियाव दंमोन मा थिक मैखोमनियाव दंमोन मैखोमनिफ्रायनो बे जादों खोमा बा मा जानो हागौ बिसोरनि फना मा जानो हागौ बिसोरनि फनखौ मा खालामनो हागौ बहाबा इन्टारसेप्ट खालामनो हागौ जानांगौ आईटी सेला सिं माबा मोनसे मावदों खोमा बेबायदि जों बुंनो हागौ बा हेक जानो हागौ सोरनिबा फना बेबायदि जानो हागौ एबा मा जानो हागौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै एडिटिं खालामनायबो जानो हागौ दा बबे मोनसेया सैथो बेखौथ' मिथिया जेब्ला बेनि सायाव नायबिजिरगोन अब्लासो मिथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नायबिजिरबाय थादों नाथाय मा रिजाल्ट फैगोन साननैसो उनाव बेखौ जोङो समजों खिन्थानो हागोन स' दिपेन बर' सारा जाय बाथ्राखौ बुंदों गोबां सानदों बे जोबोर माने मोनसे जाय बाथ्राखौ दोनखुमाबाय थादों बेनो आउट जाबाय नाथाय आं बुंगोन नोंथांमोनखौ जाय इउपिपिएल पार्टिनि बाथ्रा नोंथांमोना बुंबाय थादों बे इउपिपिएल पार्टिखौ दादोंमोन सोर आं बेखौनो बुंगोन रियेल बाथ्रा बुंगोन आं दिनै इउपिपिएल पार्टिखौ दाग्रायाथ' मेक्सिमाम बेनि जि दैदेनगिरि बेथ' दुलाराय फरायसा आफादनिनो मानसिमोन आरो जोंनि मानसिफोरनि आं मोनसे गोरोन्थि बेखौ नुदों जे माबा मोनसे रेकर्डिं बेखौ जेसेबां हायो भाइरेल खालामगासिनो बेनि थांखिया मा सोरनि सायाव जुमुदै गारदों दिपेन बर' बिथाङाथ' सासे मानसि जाहैबाय नाथाय जुमुदैखौ गारदों सोरनियाव गाव गावनो गारलाबाय थानाय जादों बे बाथ्राखौ एसेबां भाइरेल खालामाबाबोथ' जागौमोन ना बे रेकर्डिंखौनो माने भाइरेल खालामगासिनो भाइरेलनि सायाव भाइरेल खालामगासिनो थादों
बिनि टारगेटआथ' पलिटिक्स बादिसो नांदों बिनि टारगेटआथ' एबसुखौ बेकफुटाव लांनो नाजादों बिसो जादों बिनि टारगेटआथ' इउपिपिएलखौ नस्थ' खालामनो नागिरनाय जादों बिनि टारगेटआथ' एबसु आरो इउपिपिएलनि गेजेराव गाज्रि सोमोन्दो क्रियेट खालामनो नाजानायसो जादों आं बेबायदि बुंगोन स' बेथ' टटेलि पलिटिक्स बादिसो नांदों नङा होमबा स' बबेबा समाव माहारियारि आफादनि सोरबा दैदेनगिरिया सोरखौबा माबा मोनसे एडभाइस होदों आरो बै एडभाइसआ नोंथांमोना जुदि मोजाङै नोजोर होबा नुगोन बेयो इउपिपिएलनि प्लास पइन्टनि थाखाय नङा बुंनो थांबा बे बर' हारिनि प्लास पइन्टनि थाखाय बिथाङा बे बाथ्रा बुंदोंमोन जुदि बुंदोंमोनबा बिथाङा जुदि बुंमारदोंमोनबा बे बुंदों बुङाखै बेखौ आं दिनै बुंनो हाया नङा होमबा आरो बुंदोंबाबो बेवहाय गेदेर बाथ्रा मा जादों बेखौ एसेबां जे माने बारहुंखा माने मोनसे क्रियेट खालामदों बेसेबां दावराव खालामदों जे बेबायदि जायोबा पलिटिकेल पार्टि एबसुजोंसो दैदेन जायो नो डाउट दिनैनि तारिखाव पलिटिकेल पार्टि इउपिपिएल आरो बिपिएफआ थैना थांबा बर' जातिया जेबो लस गैया आंनि बादिबा दिनै नोंथांमोना सोरबा जिएमनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ नस्थ' खालामनाया लोगोफोर दुलाराय बर' फरायसा आफादा जाय खामानिखौ मावदों बेयाव बुंनो थाङोबा बर' हारिनि प्लास पइन्ट दङ होननानै आं बुंगोन बेयाव सोरबा फेरेंगाखौ जों नायनानै जोंनि बर' जातिया सोलिनाय नङा बेनिखायनो फेरेंगाया दिपेन बर' सारखौ गाज्रि मोना बे बिथांनि बाथ्रा सोरबा सासे पलिटिकेल लिडारा बबेबा माहारियारि आफादनि सोरबा लिडारखौ गाज्रि मोननायाव बेबायदि माने बुंनायनि थाखाय गाज्रि मोननोबो हागौ मोननायाव जेबो लस गैया दिनैनि तारिखाव इउपिपिएल आरो बिपिएफ गैयाबा बर' जातिया सोलिनो हागोन आरो बेखौ दैदेनगोन दुलाराय बर' फरायसा आफाद होनो बेनिखायनो मोजाङै जुदि लं रेन्जआव नाहरबा नाथिं आंनि बादिबाथ' ओरैबायदि सानो जाबायदि मानसिफोरा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएल पार्टिखौ गाइड खालामो नङा होमबा गाइड खालामो हमना ला गाइड खालामबायानो मा लसजों गाइड खालामनांगौ नङा होमबा पलिटिकेल पार्टिफोरा गावसोरनि बृहत भटनि सार्थआव माब्लाबा गावसोरनि ट्रेकनिफ्राय दोरोदो बै दोरोदनायखौथ' ब्रेक लगायदोंना मा गिदिर खोथा जादों आं बेबायदिसो बुंगोन नाथाय आं बुङाखै जे फरायसा आफादा बेखौ गाइड खालामदों न' बेनि जेबो सिनसाब गैया माब्ला गाइड खालामदों बोरै गाइड खालामदों मा प्रुफ दं जास्ट मोनसे सासे खौरांगिरिखौ बुंनायानो जुदि गाइड खालामनाय जाबायबा आरो माखासेया बुङो एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजान थानांगौ आरे भाई बिटिआरखौ सोर लानानै फैखो बिटिआर गोजोन गोरोबथाया सोरदो जाखो जाय गोजोन गोरोबथाखौ खालामनानै लाबोनायनि मोनसे बाहागोदारि बे बाहागोदारिया जुदि बेवहाय जुदि नांफायाबा बे गोरोबथानि ओंथिया मा थागोन स' बेखौ मिथियालासिनो एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजान था लाबोनायनि उनाव माने साइडआव थानांगौ आरो बेयो कमप्लिट जायागौ माने बे बोरै गोजान थानो स' बेफोर बाथ्राखौ रावबो बुङा माने दिपेन बर' सारा मा जाबाय भाइरेल जाबाय आरो बिराद गिदिर मायबा जाबाय आरो बेवहाय बिथाङा जाय बाथ्रा बुंदों बे बुंनो थाङोबा जेबो बाथ्रा बुङाखै बियो जुदि जों गोबां इसिंखौ सानना नायबा बेवहाय बर' जातिनि मोजांनिसो बाथ्रा दं होननानै आं बुंगोन नङा होमबा स' पलिटिक्सखौ खालि इउपिपिएल आरो बिपिएफआल' गेलेनांगोन नामा गुबुना गेलेनाङा होमबा स' नोंथांमोना जायफोर बाथ्रा बुंदों आमुगा पलिटिक्सनिफ्राय गोजानाव था माहारियारि आफादनि अर्थ बे नङा जे माहारिनि बृहत सार्थनि थाखाय बायदि रोखोमनि खामानि मावनो गोनां जायो नङाबा माहारियारि आफादनि ओंथिया मा थागोन जास्ट पुतला जानानै थागोन ना होमबा स' बेयो एआइ भिडिअबो जानो हागौ बे एआइ कल रेकर्डिंबो जानो हागौ बा रियेलबाबो जानो हागौ बबेबा कन्डिसनाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन खोमा बिथाङा बेबो जानो हागौ आरो दिनै नोंथांमोना मैखोम बसुमतारीनि जाय थासारि नुदों बे थासारिया खालि मैखोम बसुमतारीनिल' जागोन बे नङा माब्ला सोरनिबाबो जानो हागौ बेफोरबो बहुत फिसा बाथ्रा आरो बेखौनो जेसेबां हाय मानसिफोरा भाइरेल खालामगासिनो थादों एसेबां भाइरेल खालामनो जेबो गोनांथि गैया मैखोम बसुमतारीखौ एमबि मैखोम नामनि सुबुङा जाबादि बाथ्रा बुंदों बेनिफ्राय नोंथांमोना सानदों अब्ला गासैनिफ्रायबो बेखौ आउट खालामबाय बिनि लाइफआव जेबो जानाय नंला जेबो गैला बिदि नङा बिबो जुदि नाजाफिनोबा सानसे समाव मोजां मानसि जानो हागोन गोरोन्थिखौथ' मावदों बिथाङा ओरैबायदि गोरोन्थि मावदों 40 लाखनि गोरोन्थि 40 लाखनि थाखाय बिथाङा गावनि सन्मानखौबो माने गुरुत्व होआसै 40 लाखनि थाखाय बिथाङा माने बेबायदि रेकर्डिं भाइरेल जादों बा गावनो खालामना लादों ना सोर खालामदों बुंनो हाला स' बेबायदि स' 40 लाखआ जेबो नङामोन सन्माना सबसे गिदिरमोन बिथांनि थाखाय सन्माना बहुत गिदिरमोन बिथांनि स्टेटासा बहुत गिदिरमोन बै स्टेटास चिफ एडिटरमोन बिथाङा बड'लेण्ड रादाबनि बै चिफ एडिटरनिफ्राय होखारजानाय बा आफादनिफ्रायनो बिखौ आउट खालामनाय बेयो बिथांनि थाखाय सबसे गाज्रिसिन जादों बै आइजोजों जा बदनाम जादों बेथ' जेबोआनो नङा बेथ' सावरायनायनि गेजेरजोंनो मारमिट जानानै जोबलांगौमोन स' मिस्टेकआ बेबायदिनो जायो हमस्लाबनो हाया मिस्टेकखौ स' मिस्टेकआ जाहैबाय बेबायदि जायो नाथाय आं बुंगोन बिथाङा थारैनो बड'लेण्ड रादाबाथ' थांबायानो बिनि उनाव जानो हागौ बेबायदि बिथाङा पर्टेल आरो गावनो बानायनोबो हागौ बिथाङा गोबां अभिगता जाबाय बेबायदि जों नुनो हागौ स' दावहाया जोबा लोगोफोर दावहाया नन स्टप
दावहायाव अराय सोलिबायानो थागोन स' बेबायदि भाइरेल खालामनानै मानसिफोरा मा खालामदों पलिटिक्स गेलेबाय थादों नाथाय आं बेखौनो बुंगोन बे जेबो ओंथि गैया बे पलिटिक्सआ जोंनि मानसिफोरा माने जोबोर फिसा बुस्थुखौ बहुत गेदेर खालामो नाथाय ओंथि जेबो गैया बेवहाय हारिनि बृहत स्वार्थनि थाखाय सोरबा लिडारा माबा मोनसे बुंदोंबा बेखौनो लानानै जुदि बुङोबा बै बाथ्रायाथ' BPF-खौसो सापर्ट खालामनाय जादों जायफोर नोंथांमोना एसेबां गिदिर होनना सानदों बेथ' BPF-खौ सापर्ट खालामनाय जादों आरो बेनिफ्राय बे बाथ्राया रोखा जे नोंथांमोना BPF पार्टिनि स' गावनि स्टेटासखौ दिन्थिबाय थादों आरो नङा होमबा आरो नोंथांमोना बुंसै नोंथाङा UPPL-नि स' BPF UPPL बुंनो थांबा रावबो रावनिबो नङा बयबो बयनिबो आं बेबायदि बुंगोन आरो बेखौ बुंफिनगोन दिनैनि तारिखाव जोंनि बर' जातियाव BPF आरो UPPL-आ जुदि फिउचाराव गोमालाङोबाबो नेक्स्ट 5 बोसोरनि उनाव बर' जातिया जेबो लस जाया होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिरबानो जाबाय